दै बारलायबावनांगौ। फाइनालि जों दा सफैहरबाय, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि बास खि बास। ओमफ्राय हाद्रिया नायजाखाला आरोखि। हेल' एभरिवान, गुड आफ्टारनुन, खुलुमबाय लोगोफोर, welcome back to my new vlog। आंनि दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायनानै लालायबाय। आसा खालामो नोंथांमोन आंनि ब्लगखौ नायलांगोन आरो आंखौबो सापर्ट खालामलांबाय थागोन। ओमफ्राय आं दिनै मा मा मावनो नागिरदों, नोंथांमोना बे ब्लगनि गेजेरजों नुलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दा नोंथांमोना नायलांदो। नै बियो जाबाय मटर, दा सिनबोगासिनो हनै आयंआ। हायानो गोरान ना बारा जाया। दा आं मानि आयंआ खामानि मावगासिनो दं नैबे मथर बारियाव। ओमफ्राय आं दा बेयाव नायनो फैदों आरोखि। ओमफ्राय बेयाव दसे थागोन, ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था आं मा मा खालामो। नैबे मटर, बेफोरो जाबाय मटर बिफां। मटर जिगाब सारनांगौमोन, बेयाव जिगाब सारबा साबसिन जागौमोन। ओमफ्राय नैबेसोरो बिन, नैबेथिं मटर, ओमफ्राय नैबेथिं जाहैबाय बिन, ओमफ्राय नैबेयाव आलु एसे दं। बे जाबाय आलु, ओमफ्राय बे दुन्दिया, दुन्दिया जाबाय बिसोरो। ओमफ्राय आलुआ बैथिंबो दंबावो, बेबो जाबाय आलु। दा आलु, मटर, ओमफ्राय आलु बागाननिफ्राय ओंखारबोबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नैबे बुस्थुखौ लाबाय, नै ट्राइपड। ट्राइपडाबो डेन्जार साना, मैला मैथाजोब। ओमफ्राय दा बेखौ लानानै बन सिननोसै, रुवा लानोसै। नै सिगां रुवा लाबाय। दा बन सिननायखौ नोंथांमोन एसे देखायनोसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओमफ्राय बेनि अनगायैबो आरो बायदि बायदि देखायलांबावगोन आरो, नोंथांमोना नायलांबाय था। दाउफ्रा नै जिगाबाव हा हा रुवाजोंसो होगोनलै। बनखौ सिननोसै आं लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। माने ओरैनो थाबाय थानाय जायोना। ओमफ्राय दा बे बन सिननानै एसे देहाखौ थागद खालामसै आरोखि, गोलोमस्राव होनोसै। दाख्लै नै एसे सिनदोंमोन, बारा सिनजोबनो हायाखै। माने बेखौ सिनस'ग्रोजोबनांगौसो, ओमफ्राय उनाव सिनखावसै, गासैबो सिनस'ग्रोजोबगोन बेखौ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं माबायदि सिनस'यो। नै रुवाया डेन्जारसो, 55 लिरनायखौ नुवाखै नोंसोर? 55, 55 रुवाजों होनोसै आं। मेंगुलायलाय माथो लोगोफोर। ओमफ्राय दा नै ओरैबायदि खामानि जानानै होलायबाय, बनखौ थब्रै थबासोल' सिनहांदोंमोन, नोंथांमोना नुखाबाय। ओमफ्राय नैबे बनखौ मोनब्रै मोनबासोल' दालाय सिनदोंमोन आं। ओमफ्राय बे समावनो सासे लोगोआ कन्टेक्ट खालामहरलायबाय, माने ओरैबायदि बुंहरदों आरोखि, माने जोंनिथिंथ' मोनसे पिकनिक स्पट दंना निज्ला दैयाव होनाय, दा बेयाव थांनोसो लोगो लाहरलायबाय सासे लोगोआ। थाङाबा माने लोगोना, ओमफ्राय बिथाङाबो आसाम पुलिसाव मावो नालाय, मैयासो फैदों सुटि लानानै। ओमफ्राय दा बे एसे पिकनिक स्पट बेरायनो लुगैदों जाहैदों, बेनिखायनो लेंहरबाय आरोखि बिथाङा। ओमफ्राय दा थांनाय जायोना जाया मिथिया, होनबाबो दसे सिनबावसै आं बनखौ, दसे सिननानै ओमफ्राय थांनाय जायोना जाया मिथिथ'ला। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि आं सहैमारा सहैमारा पिकनिक स्पटसिम। बनानै ओमफ्राय नै दाबो बिसिमल' एरखेयाखै, बेयावबो माखासे सिनखानाय दंबावो, आं दाख्लै सिनदोंमोन नालाय। ओमफ्राय दाथ' नै दिनैथ' मोनब्रैसोल' सिननाय जाबाय। ओमफ्राय बेयावनो लोगोआ लेंहरबायना पिकनिक स्पटआव बेरायहैनो होननानै। ओमफ्राय मैयानो बुंखादोंमोन आरोखि, गाबोन अमा हांनाय जाहैनांगौलै होननानै। ओमफ्राय आं थांला सानदोंमोन, ओंखायनो देहायाव नाङासैमोन आङो। ओमफ्राय दा आरो फन हरबावबाय आरोखि बेलासिना, दा टाइमाबो 3:30सो टाइम जाखाबाय। ओमफ्राय थांना थाङा मिथिया, दा फन खालामफिनसै आङो। जायखिया थांनाय जामारना जामारा नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुगोन आरोखि, जों पिकनिक स्पटसिम सहैना सहैया। थेवबाबो दा एसे थनैसो सिनबावसां, एसे देहाखौ दुंखां होनोसै, माने थान्दा थान्दा ओरैनो थाबाय थानाय जायोना डिउटियावबो श'रुमाव। दा ओंखायनो दिनै सानडे ना, दिनै बन्द', बेनिखायनो एसे न'आव खामानि मावलाबायनो सानदां। ओमफ्राय दा बेनि थाखायनो दहाय एसे आलुबारियावबो एसे बेरायलाबायबाय, नोंथांमोननो देखायबाय। खिन्थु आं आलु खोनो सानदोंमोन, ओमफ्राय खोनाय जायासै। ओमफ्राय सासे बिमायं जानाया मटर सिनबोदोंमोन आरो, बेयाव दसे देखायलाबायबाय आं नोंथांमोननो। ओमफ्राय दा गोसोखांनानै थाख थिगहाय बनखौनो सिनसैलां सानबाय आङो, माने ओरैनोबो थाबाय थानाय जायो, एसे राफोद मोनथोंसै साननानै, गोलोमदैफोर गथोंसै साननानै। ओमफ्राय दा आरो बे बन सिननायावनो लोगोआ लेंहरबावलायबायसो पिकनिक स्पटआव थांनो। दे होनबा नोंथांमोना नायलांथ', माने पिकनिक स्पटसिम सहैयोना सहैया नायलांबाय था, नायलांबाय। थनैसो सिनबावसै लोगोफोर, थनैसो, ओमफ्राय थांसै। जय हनुमान। दा नै लोगोफोर दोनथ'बाय आं बन सिननायखौ, उनावखौबो नै। ओमफ्राय बेसेबां बुरजा सिनखो नै नोंथांमोनहा नायबानो जाबाय। थब्रैसोल' थनैसो सिनदेरबावबाय आङो, दहाय थब्रैसो जाबायमोन, दा थनैसो सिनदेरबावबाय, जायखिया 6थासोल' जादोंदां। दा दुगैग्रोना लानोसै, मा जायो थांनाय जायोना जायासै पिकनिक स्पटसिम। दा लोगोआबो फन खालामगासिनो, दाबो खनसे मिस कल दंफैबावसो, माने मबाइलाबो साइलेन्ट नालाय आन्दाज मोनस्लाबासै गोमनायखौ। दा जायखिया दुगैग्रोना लानोसै, नोंथांमोनहा नायथ'बानो जाबाय दे होनबा। आयै मबाइला गोलैबावबायसो, हाद्रि नांजोब्बाय मबाइला गोलैनानै, हाद्रि जोबखानाय बेयावनो गोलैबावबाय। बाब नै ट्राइपडनि स्टेन्डआ गलायबाय। दाना दोनथ'बाय आं, दा दुगैग्रोनोसै, दुगैगोनसै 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 दुगैगोनसै। फाइनालि नै दा आं दुगैखांबाय, ओमफ्राय दा पिकनिक स्पटआव थांनाया जामारसिगोन जोंना। ओमफ्राय दा सासे लोगोआबो नै आंखौ लाना लांफैबाय आरोखि न'सिम, नैबे बिथाङानो, नैबे बिथाङा आंखौ लांफैबाय। ओमफ्राय दा जों सहैसिगोन पिकनिक स्पटआव, नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। नै बिथांजों गारियाव गाखोबाय आं, बाइकआव हेलमेटबो लाखाबाय रेडिनो। थ' दा ओंखारबाय नै लोगोफोर, नायलांबाय थादों नोंसोर। बारा सालायनो रोंलालै बियो। मालायफ्रा फैफिनजोबलायबावबायसो नै, जोंना दासो थांनो ओंखारदों। बास खि बास, ओमफ्राय हाद्रिया नायजाखाला आरोखि। लासै सालायनांबाय जों हाद्रिखौ बारग'होनो थाखायनो। दा दस्राजों बारस' बुरस' थांसै। ओमफ्राय हाद्रिया माबायदि खुवा खुनाय बायदिसो जाखायो, बेबायदि हाद्रि। दुगैनानै फैनानै लाब गैया। दा बहा मेंफैबाय, नैबे जायगा भुटानजों दा आजां गाजां हाद्रिमोना लोगोफोर। दा दसे ओंखारनानै बुस्रिस्रां फैबाय जों, ओमफ्राय नैबेजों ओरै बारस'लांसै नैबे मोनसे लामाजों। दा एसे बुस्रिस्रां फैबाय, नुवाखै हाद्रिया। दा सालायफिनबाय लोगोफोर बाइकखौ, माने हाद्रि बाखोजोब्बायब्ला गुफुर जाजोब्बाय। दसेनो एसे बुस्रिस्रां फैदों जों। गस्लाफ्रा सुगोदा, बे सुगोदाखौ मारै मैला फोनांदों। फाइनालि जों दा सफैमारबाय निज्लागुरि पिकनिक स्पटआव। दा नै ओंखारबोगासिनो फालो फालो, बाब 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 रे बाब, ओंखारबोजोब्बाय सिरि सिरि, दामनाय गैया। मारै सालायदों आयु आयु आयु। बाब बाब बाब, जोंना दासो। ओमफ्राय निज्लागुरि पिकनिक स्पट बियो लोगोफोर, दै बारलायबावनांगौसो नै। ट्राफिक। फाइनालि जों दा सफैमारबाय, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि निज्लागुरि पिकनिक स्पटआ। लारि लारि फालो फालो ओंखारबोगासिनो। जों आवगायग्रो थांसैलै। बाब बाब बाब, मानसिया जेरैबो। जेरैबो बिहिरथारलै लोगोफोर, जेरैबो बिहिर। नैबाव जाबाय बाजार, खमला खमलि बैथिं दं। बाब हाद्रिफ्रा नायजाला, नाय मालाय। लथारि दंमोन नामा? बाब जाफैबाय। गराया नै गराया। हाबबायलाय मालाय मोसानायफ्रा। नाथाय जों बेरायलागासिनो, जोंनाथ' पिकनिक गैया नालाय, दा दसे बेरायलाबायसै आरो अबेथिं अबेथिं माबायदि पिकनिक जादों बेखौ नायदिंलाबायबाय जों दसे। दा नै जेरैबो मानसि। खना खनला मानसिजोब। दिनै सानडे ना, बिराद मानसि जायो। लोगो Happy New Year 2024 नि बिराद गोगोम। Happy New Year. नै जाय जेरै हागौ एरै मोसादों, सोरबा हिन्दीजों, सोरबा बर'जों, सोरबा एसामिसजों। जों बेरायलाबायनानै ओंखारबोफिनबाय लोगोफोर। नै माने जों दा जेबो दखानफ्रावबो हाबासै, बिराद बिहिर गोजा, ओमफ्राय बुस्थुफ्रा गैजोबला, जों दा थांफिनसै आरोखि। ओइ माबायदि जादों लामाया ओंखारफिननाय समाव? वाह। हाद्रिया जाफबखासिगोनलै।